बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै नैथि 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय नैथि सेमि फाइनाल मेचखौ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय एस.ब बड' गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 15 अक्ट'बराव खुंफुंनो गोनांखौ माखासे नागारनो हायैनि जाहोनाव 16 अक्ट'बराव लानाय जाबाय। बे बाथ्राखौ फोरमायदों धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि तेनजिं बर' बिथाङा। मख'जाथावदि 16 अक्ट'बराव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय एस.ब बड' गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि नैथि सेमि फाइनाल मेचनि थाखाय धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आफादफ्रा नैथि 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ समायना खालामनो थाखाय गोख्रों खामानि मावनाया सोलिगासिनो। धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि तेनजिं बर' बिथाङा ओरैबायदि फोरमायबावदों दि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ गेलेनायनि गेजेरजों गावारि जिउ राहा दानायजों लोगोसे हारिखौ बुहुमाव सिनायथि होनाय, फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय जोंनि लाइमोनफोरखौ जानगाराव दोननाय, गाहाम देहा आरो गोग्गो आखल दानाय, लोगोसे गोग्गो सोलोंथाइ लाहोनाय बायदि बिथिंफोरखौ नोजोर होनानै 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायखौ खुंफुंदों होननानै फोरमायदों। माखासे नागारनो हायै जाहोननि थाखाय बे नैथि 13 बोसोरनि सिंनि जोलुर बादायलायनाय बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिनि जोहै 15 अक्ट'आव जानो गोनांखौ 16 अक्ट'आव लांनाय जादों। दा बे जोलुर बादायलायनायनि जि हाबाफारि बा बे फिल्डखौ साफा खालामनाय बे हाबाफारिया जागासिनो दङ आरो नैबे एस.ब बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथारनिफ्रायनो आङो बे बाथ्राखौ फोरमायथिबाय जे 15 अक्ट'आव जानो गोनांखौ जोङो 16 अक्ट'आव लांबाय आरो समा बे एखे समावनो जागोन 16 अक्ट'आव बे गेलेनाया। दा ओंखायनो आङो खावलायगोन बे गेलेग्रा फोथारनिफ्रायनो जे नैथि 13 बोसोरनि सिंनि जि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ जोङो 16 अक्ट'आव लांनाय जादों आरो लोगोसे आं धेमाजि जिल्लानि जानानै गासै जोंनि जिल्लानि सिङाव थानाय जोलुर नायनानै मोजां मोनग्रा रायजोफोरखौ खावलायो जे जों 15 अक्ट'नि बादै बा 15 अक्ट'खौ सोलायनानै 16 अक्ट'आव बे नैथि जि सेमनि फाइनाल आरो नैथि जि 13 बैसोनि सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बेखौ खुंनाय जागोन। दा बेवहाय फिल्डखौ साफा खालामनाय, फिल्डखौ साजायनाय बे हाबाफारिया दा जागासिनो दङ। दा बेनिखायनो आङो गासैबो रायजोफोरखौ 16 अक्ट' खालि बयबो गाजा गोमजायै फैनानै जाहाथे जों गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो हायो आरो जोंनि जिल्लानि मोनसे आब्रुथिखौ दिन्थिहरनो हायो। बेनि थाखाय जोङो जिल्लानि गासै नायगिरिफोरखौ खावलायबाय आरो गासै जोंनि जि आलासिफोर दा बेवहाय मोनसे टिमखौ जोङो बुंनो हाथ'वाखै मानोना दिनै 12 अक्ट' आरो 13 अक्ट'आव गलाघाटआव मोनसे ग्रुपआ गेलेगोन। दा बे ग्रुपआव गलाघाट, कार्बि आंलं, नगाव आरो हजाय बे मोनब्रै टिमनि गेजेराव गेलेनानै जाय देरहायो बिथांमोना 16 अक्ट'आव नैबे सानजारि नोगोरनि जोंनि एस.ब बड' हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव गेलेफैगोन आरो मोनसे टिमा देरहाना दंखायो मोनसे जननिफ्राय बे उदालगुरि जिल्लाया फैगोन। बेवहाय मोनसेया थि जाखाना दं आरो मोनसेया गाबोनसो थि जागोन। दा गाबोननि दिनसिमहालागै गलाघाट जनाव जाय टिमा देरहायो बिथांमोनानो उदालगुरिनि एगेन्स्टआव गेलेनो नैबे जोंनि एस.ब बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गेलेनो फैगोन। नोंथांमोननि गेजेरजों बा निउस मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायबाय जे जोंनि जि 15 अक्ट'आव जानो गोनां गेलेनायमोन नैथि सेमनि फाइनाल बे गेलेनाया 16 अक्ट'आव जासिगोन। दा बेनिखायनो जोङो गासै रायजोखौ खावलायबाय जों माखासे नागारनो हायै जाहोननि थाखाय सानसे फावसायनो गोनां जादों। बिथांमोनखौ जों बेखौनो मेसेज होगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां माने गुबुन गुबुन जायफोरा सोलोंथाइजों सोमोन्दो गैया बिदि माखासे हाबाफारिफोराव नांथाबनानै थायो दानि गथ'फ्रा बा दानि फरायसुला फरायसुलिफ्रा। दा बै गुबुन एन्टि ससियेल बा फेग्रा मुवाफोरजों गफबनानै थानायखायनो जाहाथे बैफोरथिं गोसोआ थाङा बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि सिंनि फरायसुला फरायसुलिफोरनि गेलेनाय बे हाबाफारिखौ खुंनाय जादों, गेलेनायखौ लानाय जादों जाहाथे बिसोरो गुबुन एन्टि ससियेल हाबाफोराव बा फेग्रा मुवाफोरखौ लानानै थाया। दा जों बेखौनो खावलायगोन जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफादा जि जोंनि नैथि सेमनि फाइनाल 13 बोसोर बैसोनि सिंनि बेखौ जोंनि
धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय एस.ब बर' गोजौ जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंदों जाहाथे बिखौ नायनानै बिखौ मिन्थिनानै बा बिनि जि गेलेनाय आयदा जि गेलेनाय बिसोरनि टेकनिक बेफोरखौ नायनानै जोंबो गेलेनायाव दावगानांगौ जोंनि जिल्लानि सिङावबो आरो जोंनि जिल्लानि सिंनि फरायसुला फरायसुलिफ्राबो बे गेलेनायाव मुखुब जानानै जोंनि गुबुन जायफोर फेग्रा मुवा बेसादफोर जानाय जायफोर एन्टि ससियेल खामानियाव मुखुब जानाय बेफोरखौ जाहाथे बे फारसे थांनो हाया बे फारसे थांनो हायैखौ नोजोर बोनानैनो दा गेलेनाय बे बादायलायनायखौ लानाय जादों आरो बे गेलेनायनि गेजेरजोंनो जोङो जोंनि जिउखौ खुंनो हायो जोंनि जिउ दाना लानो हायो ओंखायनो जों दानि दावगाबोनाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ खावलायगोन जे जों गेलेनानैबो जिहेथु जिउ खुंनो हायो जों गेलेनायाव बाहागो लानांगौ जों गेलेनायखौ सोलोंनांगौ जों गेलेनायखौ रोंना लानानै सासे गेलेनायनिनो फुंखा सुबुं बा सुबुं सम्पद जानो हायो बेखौ जोङो खावलायगोन 16 अक्ट'बराव जानो गोनां जि जोंनि नैथि सेमनि फाइनाल बे सेमनि फाइनालाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बाहागो लागोन जोङो साबायखर जासिदों जोंनि खावलायनाय लेखा जों लुबैनाय बायदियै बिथाङा 16 अक्ट'बराव नैबे नैथि सेमनि फाइनालाव बाहागो लाफैगोन आरो नोंथांमोननि गेजेरजों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौबो जों साबायखर जासिहरदों बिथाङा फैनानै जोंनि गेजेराव जोंखौ गोबां थुलुंगा होफैगोन आरो जोंनि गेलेगिरि बिथांमोन नायगिरि बिथांमोन जोंनि गासै रायजो राजाफोरखौ थुलुंगा होफैगोन बेखौ जोङो मिजिंथिदों आरो जोंनि गोसो गोरबोजों जोङो जि हास्थायनाय बेखौ मोननानै नोंथांमोननि गेजेरजों जोबोद गोजोननायखौ फोरमायदों। क'क्राझार मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिसन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो। नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन। क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course-नि सोलोंथाइखौ एस.ब पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रीमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन। साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरूम लाइब्रेरी फेसिलिटीज कम्पिउटार लेबोरेटरी नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी कम्युनिटी हेल्थ नार्सिं एन्ड न्यूट्रिशन लेबोरेटरी OVC Pediatrics Laboratory, Field Clinical Science Laboratory, Clinical Training आरो हस्टेलनि थाखाय 4-storied RCC Residential Building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिसना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 years कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ। क्वालिफिकेसना जाहैबाय JNM नि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ बेहाय साइन्स बा साबसिन जायो खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो ANM नि थाखायबो हायार सेकेन्डारि पास NM कर्सआ 2 years कर्स JNM आ 3 years कर्स